खुलुमबाय लोगोफोर, आंनि गलापि नार्जारि इउटुब चेनेलाव नोंथांमोन गासैखौबो बरायहरबाय। आसा खालामदों नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ इसोरनि अननायाव। ओमफ्राय दिनै आङो नोंसिनि सिगाङाव मोनसे गुसुं बिबुंथि लाखिनो आं लुबैदों। नोंथांमोना नायलांबाय थादो। आसा खालामदों नोंथांमोना नायगोन आरो खोनासंगोन होननानै। अब्ला स्टार्ट खालामनोसै। आङो बुंगोन आरोखि, दा जोङो मानसिफोरनावनो जोबदों गाज्रि खामानि मावनाय, मानसिनि गोसोआव गाज्रिया हाबबाय आरोखि। गाज्रि सैतानफ्रा हाबबाय। ओमफ्राय मानसिफोरखौ गोबां नानानथा रोखोम गाज्रि खामानिफोरखौ मावहोबाय, पापफोर खालामहोबाय आरोखि। दा मानसिफ्रा गोबां सानख'नो हायै पाप मावबाय। दा जोङो मानसिफोरखौसो थगायनानै बा बुंनो हागौ, आङो बेबायदि खालामाखै, बेबायदि मावाखै। दा इसोरा गासैखौबो नुयो, गासैखौबो बियो नुयो। जों मानसिखौ थगायनो हागौ, इसोरखौ थगायनो हाया। इसोरा गासैखौबो नुहुरो, नों माबायदि जों सोलिनानै दं आरो नों मा पापफोर मावनानै दङ, नोङो दिनै मा पाप मावदों, नों मा मावखोमादों, नों सोरखौ थगायदों, मा गाज्रि खामानि मावखोमादों, बेखौ गासैबो इसोरा नुयो आरो मिथियो। दा बेनिखायनो जोंहा थैनायनि उनाव बिसार दङ। मा बिसार? मोजां आरो गाज्रिनि, नोंनि मावनायनि, गोथाङै थानायाव नोङो मा मावबोखो बेनि थाखाय बिसार खालामगोन जोंखौहाय। दा बेनिखायनो जोङो दा गोथाङै थानायाव जोङो बानजायजानायखौ मोनो बा फोरोंजानायखौ मोनो। बेबायदि खालामनाङा, बेबायदि मावनो नाङा, बेफोरबायदि आङो मोनसे पदखौ फरायनानै खिन्थानोसै नोंथांमोननि सिगाङावहाय। बोसोन बिजाबनि 29:1-4आवहाय लिरदों, मा लिरदों? जायहा गले गले बानजायनायखौबो लाया, बियो सानसे नस्थ जागोन आरो सिखांफिननो हाथारनाय नङा। दा जोंखौ बानजायो, जोंखौ बुजायो जे नोंसोरो बेफोरबायदि खालामनो नाङा, बेफोरबायदि मावनो नाङा, बेबायदि गाज्रि खामानि मावनो नाङा, बेबायदि गाज्रि खामानियाव थांनो नाङा होननानै दा जोङो बानजायजानायखौ मोनो। अब्लाबो जोङो मावो बा मावबाय थायो, सोलायनो बा मोजाङाव फैनो जोङो गोब्राब मोनो। खिन्थु जोङो सोलायथारनांगोन, जोङो मोजाङाव फैथारनांगोन। दा जायहा गले गले बानजायनायखौ लाया, बियो सानसे नस्थ जाथारगोन होननानै बुंदों। दा नस्थ'आ माखौ होनदों? थैनायनि उनाव सोरगो आरो नरक दङ जोंहा। सोरगोआ माबायदि, नरकआ माबायदि, दा बे जायगायाव जोङो सहैगोन। जायफ्रा दिनै इसोरखौ फोथायनानै इसोरनि थिननाय बायदि मोजां गियान आखल आखुफोरजों सैथोजों थाबायनानै जे थैनानै थाङो, बिसोरो सोरगो रायजोखौ आवग्रिनो मोनगोन। जायफ्रा दिनै संसाराव गोसोबायदि नानानथा रोखोम गाज्रि खामानि पापफोर मावनानै थाबायगोन, जे बिसोरो थैनानै थाङोब्ला नरकआव बिसोरो सहैनो गोनां जागोन। दा बेनिखायनो जोंखौ खावलायदों मोजाङाव फैनो थाखाय, मोजां लामाजों थाबायनो थाखाय जों मानसिफोरखौ खावलायदों। इसोरा जेब्लायबो दिनै गावनि फिसाफोरखौ गाज्रियाव थांजानो हास्थाया। बे जेब्लायबो जोंखौ लामा नायबाय थायो, जाहाथे आंनि फिसाया मोजां जायो खोमा, बा मोजाङाव फैफिनो खोमा, बा सोलायनायाव फैफिनो खोमा, बेबायदि जोंखौ लामा नायबाय थायो। दिनै बाइबेलाव लिरनाय दङ जे जोंखौ गुमग्रा, जोंनि लावखारा बा जोङो मेन्दा फालो। दिनै बे मेन्दा फालोनि गेजेराव मासे मेन्दाया जेरै गोमायोब्ला, बे समावहाय गावनि बांसिन मेन्दा बा 99 मेन्दाखौ दोनथ'नानै मासेल' गोमानाय मेन्दाखौ दिनै लावखारा नागिरनो थांदों। अब्ला बेसेबां अनो जोंखौ, जे गावनि बांसिन मेन्दाखौ दोनथ'नानै गावनि मासेल' गोमानाय मेन्दाखौ नागिरबायो, हाथा हामा नागिरबायो। बबाव थांखो, मा जाहैखो, सोर मा खालामखो, बेफोरबायदि साननानै दिनै नागिरबायो। दिनै बेबायदिनो इसोराबो दिनै जोंखौ नागिरबायो, जाहाथे आंनि फिसाया नस्थ जाया, जाहाथे आंनि फिसाया थैया, जाहाथे आंनि फिसाया पापआव आन्दाया। बेफोरबायदि दिनै इसोरा जोंखौ जेब्लायबो लामा नायो। बेनिखायनो आङो खावलायो लोगोफोर, जोङो बयबो मोजां गियान आखल आखुजों सोलिग्रा मानसिफोर जायोब्लासो जोङो सोरगो रायजोखौ आवग्रिनो मोनगोन। जोङो संसाराव थानायाव दिनै जोङो गोसो
बायदि दिनै गावनि दंनायखौ लानानै बा थाखा फैसाखौ लानानै बा गावनि रोंनायखौ लानानै जोङो पापफोर मावोब्ला जों गावखौ गोजौआव दोनोब्ला जों गावखौ साबसिन साननानै लायोब्ला बा गावनिख्रुइ रोंसिन रावबो गैया बा गावनिख्रुइ धोनिसिन रावबो गैया बा गावनिफ्राय गियानिसिन रावबो गैया साननानै लायोब्ला दिनै जोंनि बे साननाया हलाय जागोन। जोंनि बे साननाया हलाय जागोन, जोङो नस्थ' जागोन। बेनिखायनो संसारा अरायनि नङा, बे दान्दिसेनिल'खा, दिनै दं गाबोन गैया। बेनिखायनो जोङो थैनानै थांनायनि थाखायसो जोङो बांसिन साननांगौ। थैनानै थाङोब्ला माने नोंनि बै लाइफ टाइम जाहैबाय, जे सोरगो आरो नोरगा नोंनि लाइफ टाइम। बेवहाय अरायबोनि थाखाय नोङो थाहैनो नांगोन। नोरगाव नोङो थाङोब्लाबो नोरगाव अराय समनि थाखाय नोङो गाबख्रावनांगोन। सोरगोआव नोङो थाङोब्ला अरायनि थाखाय नों आलो गोजोन सान्थियाव नोङो जेब्लायबो थाहैनो मोनगोन। दा बे संसारा जोंनि अरायनि थाखाय नङा। जोङो संसारनि थाखाय नागिरबायोब्ला बा माहाजोन जानो बा धोनि जानो नों थाखा फैसा नागिरबायनानै नोङो सय सम्पति नों सोरजिनो हागौ। खिन्थु नोङो बेखौ थैनानै थांब्ला नोङो लांफानो हाया। नों गासैखौबो नोङो लांफानो हाया। दिनै जिसु ख्रिस्ट'आ दिनै सासे धोनि सेंग्राखौ बुंदों। धोनि सेंग्राया जिसु ख्रिस्ट'नियाव सोंदों, जोबनो गैयै गोथांनि रायजोखौ आवग्रिनो थाखाय आं मा खालामनो नांगौ होननानै जिसु ख्रिस्ट'नियाव सोंदोंमोन। अब्ला जिसु ख्रिस्ट'आ बेखौ बुंदों जे होखाजानाय बे हुकुमफोरखौ नोङो फालियो दा। जे बिमा बिफाखौ मान हो, जिनाहारि दा खालाम, सिखाव दा खाव, नंखाय साखि दा गसं, बेफोरबायदि हुकुमफोरखौ नोङो मानियो दा होननानै सोंनायाव अब्ला बियो बुंदों, औ आं बेखौ उन्दैनिफ्रायनो मानिबोदों। अब्ला जिसु ख्रिस्ट'आ बे धोनि सेंग्राखौ बुंदों, अब्ला नोंहा मोनसे मावनो गोनां खामानि दंबावो होननानै बुंदों। नोङो नोंनि दंनाय मानिखौ फाननानै हावरियाफोरनो राननानै हो, बेनि उनाव आंनि उन उन फै होननानै जिसु ख्रिस्ट'आ सासे धोनि सेंग्राखौ बुंदोंमोन। अब्ला बे धोनि सेंग्राया दिनै गावनि धोन सम्पतिखौ फाननानै हावरियाफोरनो राननानै होनो थिननायाव बेयो मोखां गंस्रिनानै बियो थांनो गोनां जादों। अब्ला दिनै इसोरा दिनै जोंनि गोसोखौ नायदों बा नोङो माबायदि नोङो गुबुनखौ अननो हागौ बा सहाय खालामनो हागौ। दा जोङो जेब्लायबो गुबुनखौ अनग्रा, गुबुनखौ सहाय खालामग्रा, गुबुनखौ मदद खालामग्रा जोङो जानांगौ। दा जों मानसिफोरखौ बुंदों, जुदि नोंनियाव अननाया थायोब्ला होननानै बुंदों, नोंनियाव अननाया थायोब्ला नों गुबुनखौ सहाय होग्रा, मदद होग्रा, नों गुबुनखौ अनग्रा जुदि नोङो मानसि जाबायब्ला नोंनि पापफोराबो नागारजाहोगोन होननानै बुंदों। दा जों मानसि हिसाबै आं पाप मावथाराखै बा आं पाप मावफेराखै बेफोरबायदि बुंनो हाया। जोंनियाव एसेया पापफोरा थाखायो। बेनिखायनो जों जेब्लायबो सिरि मोननानै थानांगौ। जोङो इसोरनाव निमाहा बिनांगौ, जाहाथे आङो बेबायदि भुल मावफ्लांबाय, आं एबारनिफ्राय बेबायदि भुलफ्रा गोरोन्थिखौ मावथारला होननानै बेबायदि सिखार खालामनांगौ आरोखि। अब्ला जुदि नोङो इसोरनि बोसोनफोरखौ फालिनानै बा सोलिनानै बा गोसोआव लानानै नों थाबायबाय, गुबुनखौ नों अनग्रा जाबाय, अब्ला नोंनि बै मावफ्लांनाय पापफ्रा खोमोर जायो होननानै बुंदों ना लोगोफोर। जोङो बिराद इसोरखौ गिग्रा जानांगौ, इसोरखौ फोथायग्रा। इसोरखौ गिग्रा मानसिफ्रानो माब्लाबाबो पाप खालामनो हाया, पाप खामानि मावनो हाया होननानै बुंदों। पाप खामानि मावनो हायानो इसोरखौ फोथायग्रा आरो इसोरखौ गिग्रा मानसिफ्रा। बेनिखायनो जों मानसिफ्रा इसोरखौ गिग्रा जादोंना जायाखै बा इसोरखौ फोथायग्रा जोङो जादोंना जायाखै, जोङो बेनि बोसोनजों थाबायग्रा मानसिफोर जादोंना जायाखै। दा जोङो गाज्रिजों दैदेनजायोब्ला, गाज्रि सैतानफोरजों जोङो दैदेनजायोब्ला नोङो गाज्रि खामानिखौ मावनो गिनाय नङा, पापफोरखौ नोङो मावनो गिनाय नङा। दिनै इसोरा नोरखो रायजोखौ माने गाज्रि सैतानफोरनि थाखायसो बानायदोंमोन होननानै बुंदों। दा बे सैतानफ्रा दिनै मानसिफोरखौ माने गावजों लोगोसे लांफानो जोंखौ हास्थायो। बिसोरखौ आङो आंनि जायगायाव आङो लांफागोन होननानै माने बेबायदि इसोरनि सिगाङाव बियो चेलेन्ज लादों। जेब्लायबो मानसिफोरखौ गाज्रियावसो दैदेननो